ओइ थाथ'लाय र' मा साला सुवाद आंनि गोसथोनायनि मानो लाब्रिया हरनाय नोंखौ सानफ्रामबो नुयो आं नोंखौ नायबायसो थायो आं बोरैबा नांनो थांफ्रानोलै आदा आं बिदि नंथारा एबार खनसेल' नुबावथोंना न'आव थांना नोंखौ सोबाना 10 दिन जग्र' होगोन आं नोंखौ मोजांबासो मोजांलै आंजों दिनैनिफ्राय लाब्रिया हरबावनांगौ नोंखौ सोबागोन आं दे था मोजाङै था नोंखौ लागायगोन आं एबार फेसबुकआव नुबावनांगौबा आं बिदि नंथारालै आदा मोजांसो आं मोजां आं बिदि नंथारा नायनो सिनायखाय माथो मोजांसो आं मोजां आदा है लागायजाबाय साहा लागायजाबाय जावजालांबायसो आहा बेरेफुंजानि मा जाबावगोन हे बिसोर साबा साबाथारमोन मिनिलांबायसो हाजोआवनो हे माथो सालदिसो औ सालथि औ बोरै दं सालदे खबरफ्रा गैयालै हामथारा मोजाङैनो दंना ओमफ्राय अबाव थांनो थांनोनोलै बेरेफुंजानि होजाबाय मानसिया नोंगौ नामा सालदे ओं सरमन बहानिमन बै चिरांनि जमा जाबाय हा बेरेफुंजानि होद सालदे बिदि जादों ओंलै सालथि सालदे खुनु खोथा गैया आं दं सासेबानो नांथारगोन आं नोंनो नंगौना सालथि थ' सालदे आइलाबे बाजाराव सिख्लाफोर नायनांगौ थ' गोसोआनो दुरबल आहा दिनै दम होजानानै ओइ सालदे बै गेसावनि फिसाजोखौनो रायलायनो हागोन नोंनो आंजों मोजांखा क्लसखा आंजों बेबो जाथाराबा जोंनि क्लासनि गोबां दं सालदे आंनि आखायाव लाइनाव दिनै बासि लानो हागोन सालदे मा सिरि आसोल माखा सिंगेल मोनसे सिरि जायाबालाय सिंगेलबानो सिरि थानाय बेथ' नङाना नोंनायालाय नंगौ रावजोंबो मोजां मोनजायैनि थाखायनो रायज्लायनो बाग्रा जाबायलै नोंथां मिथिबाय नंगौ नामा औलै माथो खालामब्रा बबालुआलाय मा सिरि थाखो औ भाई माथो रायलायनांगौब्रा एसे रायलायजायोब्रा भाई बेनाबाथाय बिदिनो गोसो सिङाव मा सानखुमायथाय दाख्लै सासे सोबाय आं दायसो जाबाय टिकेटबो दानासै नालाय ओंखाम होननानै सोदोंमोनलां बेयावसो दं आदा 20 बोसोर जालायनानैनो आं गार्लफ्रेन्डनो बिदि मेसेज हरनाब्रा 12 बोसोरनि सिख्लानो मेसेज हरनो लाजिया नोङो बोरायलायनानै एसे लाजिनांगौब्रा नोङो बोरायलायनानै फाग्लासो जागोन ना माखोब्रा नोंसोरलाय आं हराखैलै नोंसिनि बायदि बे गोरलै सिख्लाफोरनोलाय आंलाय मानो हरनोब्रा आं हराखैलै फार्स्ट वार्निं होनाय जाबायलै आदा एबार खनसे नुबावनांगौबा स्क्रिनशट मारना होगोन आं गोसोआव ला आदा बे गोरलै माखालाय नोंखौलाय मा बाथ्रा लांगौ बिसोरलाय है फाग्ला गोजासो बिसोरखौलाय मा बुंनोब्रा दिनै फेसबुकआव सासे नागिरब्रा साफानिफोरखौलाय मा लानोलै पस्ट खालामहैनोलां हे तु थांबाय थांबाय जाले बिजों मानसियानो रागा गोसोथार नंगौ दामसाबा मा जागोन ओइ र' आयौ होजाथारगोनलै बे होजाथारगोन गिनाङालै नानि आइ लाभ इउ नानि नोंहा जुदि मोजां मोननाय गैयाबा आंखौ लादो ए नंगौ नामा आदा आंहा मोजां मोननाय दंखायो नङाबा नोंखौनो लाथारगौमोन आं आदा नोंनो लादोहाय फाग्लि बिदि जायो नामा नाङाहाय लोगो बेबायदि हाराव सेंग्राखौ आंनोबो नोंखौ नांखाया बेखौसो नांगौमोन मा जाखोलै बेलाय थ' थाङो थ' थादो आदा जोंहा थांसै थुदोहाय लोगो जाद नाङा मानसि लोगो मोनोहाय लोगो मानसियानो थापियाव खुरुगोनां साइसहाय लोगो नै जाम्बा बेहा मोजां मोननाय दंखायो तु थांसै बालनि नांथारगौमोनलै आंनो बेखौ नोंसोर सानैयानो जाथ्रा गैया बेखौ सिन्था खालामनांगौ नोंसोर सानैजों बानायना होथारनांगोनलै आंनो ओइ थुदो गाबखोना माखो नोंलाय थुदोलै मा खेंखेलायबाय थायो नोंलाय गोदान नागिरना होगोन आं मावनाय दांनाया मासे खस्थ'लै उफ माबोरै जाबावगोलै संसारा
माबालाय एफा आंनो आखाइ खरस एसे फैसा नांगौमोन फैसा नांगौ नोंनो आंनोबा मावनानै मा एसे रानथाब खुनथाब जादों मैया माथो सोरबा सिख्लाखौ प्रप'ज खालामदोंमोन माथो सोर खोन्थानाय नोंलाय गामिनि मानसिफ्रानो बुंलायगासिनो गावहाथ' लाजिनो रोङानो हे लाजिबाय एफा नोंखौ लाजिबाय आं ओइ साला सुवा बिमा जोलै फिसा बिमायाबो बिदिनोमोन सथां बाथां मा जाबावगोन बेरे फुंजानि आंखौ जानला मानला बेबायदि बुंबाय थानाङालै बिफा जानानै थाइसे थाखायावनो होनाया नोङो साला बै लाम्फारिनावनो आलासि फैदोंनो दंफैयोनो बेखौनो प्रप'ज खालामहैथां नों जाम्बा आमायसो नोंनि नोंसालाया फेसबुकआव आंनि गोसोनायखौ लाब्रिया हरबाय थायोलै आं सहायनो हालालै बेफोरखौ आमायसो नोंगौना बानायसो नंगौ आमायसो बेबायदिसो बोराय हदं दंनो लाजिथारा नोङो बिदा सानसे जेबो होनालै आं नोंखौ नङाबा नोंखौ होगौमोन आं थाथोलै आमायसो थांसै आं लाजियासै बेबायदि बुंजालांनो लासिं सिंनो है ओरैसो बुंलांलाबायदों बियो आं बिदि नंथारा साला माबायदि मानसिलै बियो आंनि खामानियासो मावनो गोनाङा थालांजोब्बाय बे हाखुवा बारनायनिखौनो नायनानै होफैथारनोसै आं बे थानो सालानो थाथ'लाय मा जाखोब्रा आंहालाय मा जाखोसो होनदों माथो नोंलाय आंनि गार्लफ्रेन्डखौ मैया प्रप'ज खालामदोंनोलै आरो माथो फेसबुकआव सानफ्रामबो लाब्रि हरबाय थायो नोंलाय मोजांबासो मोजांलै आंजों नङाबा होजागोन हा मोजां नुबाय नालाय प्रप'ज खालामबाय बेयावलाय माथो जाखो आंलाय नोंनि गार्लफ्रेन्ड होनना बोरै मिथिनांगौ जाखो ए बेथा गरमावलाय बे फाहे फुहे नोंगादोलै मोजांबासो मोजां नङाबा थां होनना सानथाम जहरबोगोन आं साइस गैया बाइस गैया साइस गैयाखौथ' बुजिबाय र' आङो बै बाइस गैया मा बिलाय है बुरबक बुजियानो बेफोरखौ एबारनिफ्राय मोजांबासो मोजां नङाबा नोंखौ न'आव थांना लागायहैगोन आं मोजाङै थालै नङाबा थाफ्लियाव गुग्ला जालायनाय जोना फैगोन आं बारा गरम गैयालै आंजों साला न' गैजानो फिसानोसो इसिबां टेम्पार ओइ थाथ'लाय नोंनोमोन सारा फेसबुकआव एदाव हरबाय थाग्राया Hey, सोर बिसोरलाय मा केस सोर मा खावलायखा जाम्बा मानसियानो सिखाव साइसखा आं नंमारालै नानिमोन बैयो सासेयासो नाम गैयि एक्टरासो आं नंथारा बेबायदि नङा आङो ओइ होख्लायदो होनांगौ आंखौलाय मा खालामनो नागिरदों नोंसोरलाय बोरैबा लंपेन्ट गस्ला सिलाबायबायलै बायनो फैसा गैया हरबानांगौबा नोंखौ खानाय थु लोगो थांसै आंहासो गोसोथोनाय लोगो हमनो नागिरनाया लेट जालायलांबाय मा दाबो फैलाब्रा टाइमासो लेट जालायलांबाय एसे हनै लोगो आंना हिर' फैबाय नों थांदो दे जागोन दे बाय हाय फुगुबो खालामो बै फेसबुकआव मेसेज हरबाय थाग्राखौ दामना फैबाय जों आंबो बे नोंखौ प्रप'ज खालामनाय सेंग्राखौ गोगोम दोमोदों आं बेयावलाय माथो मोनबाय थानो सना आइलाय बजाव थांसै चावमिन मम' जाहैनांगौ साला सुवा थेबाफोर नोंसोर दानखानोगोन आं